लवगwphwr दिनै थांगोन जों हाजोआव थ' नोंथांमोनखौ दिनैनि आंनि ब्लगाव फिन बरायनाय बावहरनाय थाबाय। जों माने बे प्लेननि गासिबो आरोना बांसिनानो हाजोनिफ्राय मैगं थाइगं आरो गोथां मैगं माबा बिदि लाबोना जायो। नाफोर नागिरहैयो, बनफोर लायो हाजोआवनो, ओमफ्राय बांसिनानो मैगं नागिरहैयो आरो खांख्राइ नागिरहैयो। हाजोनि खांख्राइथ' बिराद गिदिर गिदिरखा। थ' जोंबो थांगोन दिनै। जों खानाय स्टाइला सुनालिनि हाजो गुदि मोनफैबाय। आसिनालै আমি তো অসমীয়া কথা কলে কেলা ওলাব মিলাইবাই মমরাস্তামা भागत लगा थे ने गरम लगा थे रद नाय जोंनि प्लेनाव थाग्राफोरनियाव खेथि खालामनो फैयो हाजो गुदियाव। इदि न'सा खायै थायो। ओमफ्राय ओरैबो मोनसे आदिबासिफ्राबो खालामो, बर'फ्राबो खालामनो फैयो। नै मा गायबायानो फान्थाव, ओइथ' केरेला गिदिर केरेला होनसिगौमोन आं तै करला नङाबा समायनाथार कि नै हाजोआ ओमफ्राय हाजो खनाथिं हाबलांसिगोन। हाजो गोजौआव गाखोआ इनिफ्राय सब दैमा थांसिगोन। अन्थाइ ओंखायनो सेन्देलखौ बेयाव दोनखुमाना दोननोसै। माबायाव दोननो हागौमोन रावबो लाङा बे सेन्देल दोनबाय। आयौ ज्राव है लंपेन्ट भिजिलै देखुन हाग्राबाबो गिया लेवार लदा ओंखारदों आरो फैसे दे पूरा खोमसि बर'wi ओइ ए ओरै सिंथिं हाबलांसिगोन आरो ओमफ्राय दा मानसि आन्दार दिखिजोबायना पूरा हाजो सिङाव फैबाय जों। ओइ बारा हाल्ला खालामनाङा। अभी क्या सुन रहा इफाले नाम तो क्या कहे बना लगे नाम खारी नाङानो ओइ लेंलाय नांगौ दहायनो फैगासिनो बियो दे को एबार कियो नाम खारी बना लगे फैनोखि माने এনেকাই রাস্তাতে সেমটো সেও লাগি যাব নহলে কাহং চুই যাব আমার दा फिसा खालि हाजोनि खांख्राइ बिराद मोनामो। खालि मानसिफ्रा मोदोमनाय मोनो जानो हागौ। जों एसे बोरैबा मोनो आरो गोलोमजोब्बाय आं जिरायदों र' दसे अन्थाव नै आयौ तेलास खांख्राइ नागिरनो हागोन बियो। जोंसो एसे खेबजोबाना नाखारखागोन नामा मोनमारदों माथो इदियावनो मोनो इनकाते पाइ हिलोते ये पाइ अरे किने थासे होय गेला मा आदा खालै आइ दं लबियो याते मोदां क्लासले आइ मोना दो ini esoknya lagi bamute tuh ya bapak jago menang kau seru punya na tuh seru senang bayar ampo punya handang gasnya nih nomor punya mati lo tuh nomor nomornya हाजोनि खांख्रायाना बिराद गोरा बिगुरफ्रा आथिंफ्रा माने गोरा थार जोंनि प्लेननि बायदि नङा माने गुरै
गिसि आरो लंपेन्टफ्राथ' सिजोब्बाय बांसिनानो थाम्फैया जिउआव होखादों एसे गिदिर गिदिर थाम्फैया मोनखादों सनिया आरो फैनो साला थाम्फैया होखादों बेबायदि अन्थाइ सिं सिङावनो हाबना थायो नै बेबायदियाव Mainaw baik kol tuli ase. Wei jangan kerket tuate foto Kalau tuli. mati ke berani? Mainaw baik. Kerket tuate bhalke foto tuli ba bhalo le. Bahar ki Bai bhangi gise. katrak kudur bhai gise direct. Katrak kudur bhai gise direct. ses kon jawab din jadang fainya Manja manja. Coi. Wah, celo menmerdeng. Buri thon. Buri phangai. Hamlai. Nih, gidir-gidir. Aduh, Kai ro. Kamre. Dua kamre date lo pagli. Wah, hakan baidi naina gthopsia. Paisa. Bebaidi onthaiखौ बोखाबानो मोनो khangkraiya. Asnali hamlai. Nubra. Mui samdai ek botrai. Samdai, asnanai. Hajwma. Ayo, khangkhrai. Khangkhrai. Hosa kiasi ya. Jangan. Oh, garnaसो होबाय khangkhrai मोनखानायखौनो मा सिजारलाय एसे साइडसिम हैया ले आंनो khangkhrai हमग्राया आयौ मा साबिया wah bahubali ayo masih gulu ayo kita ngapa ayo orbai ayo mau kelas sabia holna gidir मोनबाय नै आंथायखौ हमनो आथिङा गिदिर कटपालि Iya. खतरा गिदिर nih Dia kabe aro. kok dia kayak oh tara musuh ay गथ'आ जि गिदिर नुबाय नै हा फिसा दं सां मिजौबाय सांखौ आयु फिसा नै मारै थायो आयु 100 तार बेसे आथिङाव सिथाबबाय थादोंमोन आं साङाराय बारा देखा हात फुरतु फाङालि हनै आं माबा मिजौबासो थुइदि जाक थुइदि यात आरो हबन होय डाঙर हबन पाছত थुइदि बारा पानि मान फिसा जेव जेव बाप्पारे मेंबाय दसे एबार नारें जानोसै Tuh dawe kata kaisang mutar kurang sunggul. Cantik. Itu katek. Daw tuh tar kurang ngolob yo. Wone gua tamuci. Ibar. Jangan time pura. Oh, maaf. Kamu hendak nggak? Hajw jangan kayak gitu dong. Nah, Sunya, sunali nih aneh, si gidir bay, tampil jangan besra. Jangan terkai. Sudah. Hah?
Atu tezeli gal. Ina jeli batet nu. दे जला Itu. हले Itu hal baik. जानो थाखाय बिलाइबो आंबो एसे Deh. Ina tiran bai nei. Tiran ste. पारेक गई पारेक Angka barek. पारेक Mate gara. मानदे मोनबाय मोनसेया थाब गोदौद्रायदों औवाया एसे हासुंखाय अ हासुङा एसे फिसाखाय Ese mama tikra. वा खांख्राइ थेखिया इमान खम बिराद Langkadeng. Ai lang chiko nei nei. Langkadeng na. Durun fuyan ba. दिंखिया नांथाजोब्बाय Kana wait nang dito le. Jansi. Ah, gorong. दिंखिया Kikira. Mungkin dipakai nih kak. नोनोखै जालांदो नै Kikira bisa gimana bonek kuah. माबा बङाले गथ'फोर बायदिसो नुहुरबाय आं हासुं मोनसेनि साफा जाबायानो Minyak kalian buktinya. Oh. Angker kok orbate gudung nang lain nanti hana kayak ini semua. Wah. Bentar bala. itu lo nakali urtu Ampuhan. Dilihat apa? Ayo. Lu mandu. Nah, tuh mana lu? Sini enggak? Kita biar kita lihat. Sulit ya. Panku tak dulu. Kalau jalan dulu, ini mulai nih. Ini mulai. Kita putusin Iya, tuh susah. Iya. दिनैसो मिन्थिबाय औवा हासुङाव संनानै इमान गोथाव जायो ना जि गोथाव मोनदों नङाबा खांख्राइ जानो Kalau nih. दिनै एसेनोसै बाय बाय ओमफ्राय खांख्राइखौथ' जों न'आव लाबोगोन होननासो थांदोंमोन नागिरनो नाथाय बे गामिनि बाबुआ औवा हासुङावनो संना जाहोदोंमोन ओमफ्राय औवा हासुङाव संनायखौ मायदि संना जादों मारै अर सुदों भिडिअ लादोंमोन नाथाय भिडिअआनो प्ले जायाखै मानोबा देखायनो हायासै आं बेनिखाय